Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आपडेट होनो हायैया गोबाव जाबायमोन नोंथांमोन। दा माखासे जाहोननि थाखाय आं आपडेट्सखौहाय लाबोनो हायाखैमोन। दा गोबां बिजियाव दङमोन। दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना दिनैनिफ्राय आपडेट्सखौहाय रेगुलार मोनलांबाय थासिगोन। दा जोंहा बे गोदान आपडेट्सआ जाहैबाय मुख्यमन्त्री महिला उद्यमित्व अभियान सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि 10,000 रांखौहाय बिथां आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मायाहाय सोनो होननानै बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों सिगांनिफ्रायनो डिक्लेयार होबाय थागासिनो दङ। बाट दिनैसिमबो बिथाङा आइजोफोरनि 10,000 रांखौहाय दासिमबो सोनानै होआखै। दा नोंथांमोना बिनिखायनो गोबाङानो गोनो गोथो जानानै दङ जानांगौ आरो माखासे खायफायाहाय गोबाङानो रेजेक्ट जाबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरनि लिस्टआहाय गोबाङानो मोननाय नङा जेब्ला 10,000 रांखौहाय फैसाखौहाय रिलिज खालामो CM बिथाङाहाय। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिन्थिनो मोनगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे जोबजासे नायलांबाय था आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो हाजासे बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो। दा जोंहा गोदानैहाय लेटेस्ट आपडेट्स बिथाङाहाय डिक्लेयार फोसावबावदों। दा बेनो जाहैबाय जोंहा मुख्यमन्त्री महिला उद्यमित्व अभियान सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि 10,000 फैसाखौहाय बिथाङा एप्रिल दाननि 1 खालारनिफ्राय बिथाङा सोगोन होननानै बिथाङा बेवहाय डिक्लेयार होदों। दा आं बे भिडिअनि गेजेरजों बिथां CMआहाय मा बाथ्रा बुंलांखो बिनि ससे भिडिअ क्लिपखौहाय दा जोबनायथिंजाय दिन्थिना होगोन। दा बिथाङा बुंदों निउस मिडियानि गेजेरजोंहाय नैबे फैबाय थानाय एप्रिल दाननि 1 खालारनिफ्राय बिथाङा बहाली समस्ति LSCनिफ्राय बिथाङा सोगोन होननानै बुंदों। दा जायफोरनाहाय एकाउन्टआहाय DBT लिंक गैया नोंथांमोना DBT लिंक खालामनानै लाबानो जाबाय। दा जायफोरना एकाउन्टआ DBT लिंक गैया नोंथांमोना DBT लिंक खालामथारनांगोन। DBT मिन्स डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार बिनि जोहैसो नोंथांमोननि फैसाखौहाय सोहरो। दा बे जाहैबाय नोंथांमोननि एकाउन्टआहाय जायफोरना आधारजों लिंक गैया नोंथांमोना बेखौहाय आधार कार्डजों लिंक खालामनानै लाथारबानो जाबाय। अब्लासो नोंथांमोना जेब्ला PMआहाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौहाय रिलिज खालामगोन अब्लासो नोंथांमोना जेबो प्रब्लेम गैयालासे नोंथांमोना मोननो हागोन, नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन। दा बिथाङाहाय मा बाथ्रा बुंलांखो बे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो बिथां बुंनाय बाथ्राखौहाय ससे क्लिप खालामना होनि, नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। আমাৰ মহিলাসকলে বিশেষকৈ আত্মসহায়ক গোটৰ বাইদেউসকলে যি 10,000 টকা আঁচনিত ফৰ্ম ফিল আপ কৰিছিল মুখ্যমন্ত্ৰীৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনি, এই আঁচনিখনৰো ধন আমি 1 এপ্ৰিল আজিৰ পৰা 12 দিন পিছৰ পৰা আমি বিলোৱা আৰম্ভ কৰিম। 1 এপ্ৰিলত বহালী সমষ্টিত আমি প্ৰথম 10,000 টকাটো দিয়া আৰম্ভ কৰিম। তাৰ পিছত এটা এটাকৈ 126টা সমষ্টিতে আমি এই ধন বিতৰণৰ কাম আমি হাতত ল'ম। আৰু যিসকল মহিলাই এই 10,000 টকাটো পোৱাৰ বাবে নিৰ্বাচিত হৈছে তেওঁলোকৰো নাম আমি 1 এপ্ৰিল তাৰিখে ঘোষণা কৰিম। ফোন যোগে আপোনালোকক আমি জনাই দিম যে বাইদেউ আপুনি 10,000 টকাটো পাবৰ বাবে আপুনি নিৰ্বাচিত হৈছে। এই 10,000 টকাটো পোৱাৰ পিছত যিসকলে এই 10,000 টকাটো ভালকৈ খৰচ কৰিব ভৱিষ্যতে তেওঁলোকক আমি আৰু 25,000 টকা বেংকৰ পৰা 12,500 চৰকাৰৰ পৰা 12,500 টকা দিয়াৰ আমি ব্যৱস্থা কৰিম। অৰ্থাৎ 2026 চনত আমি আৰু 25,000 টকা দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিম। খালি চৰ্ত এটাই, প্ৰথম 10,000টো আমি কিবা এটা ব্যৱসায়ীৰ নামত তাঁতশালতে কৰিলো, মুৰ্গী পুহিলো, গাহৰি পুহিলো, প্ৰথম 10,000 টকাটো আমি ভাল কামত ব্যৱহাৰ কৰিব লাগিব।